हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो नोंथांमोना मिथिगोन दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना मोननो थाखाय। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों नोंनि महर। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बे भिडिअनि कास्टआनो जादों कपिल आरो सानस्रि बाग्लारि। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनानो जादों एम बसुमतारी। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों सुबुं के प्रडाक्शन टीम। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव नायनानै लाहैदो। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिजों बर'। नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेल सुबुं के प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना मोननो थाखाय।